खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैलायबाय दिनै माने जोंना हालां बाजारनि आबौआ दिनै आमथिखा खामायलानिफ्राय फैफिनबाय आरोना ओमफ्राय दिनै आङो आबैनाव थांनो नागिरदों हालां बाजारावहाय आङो कलेजाव थांनानै डाइरेक्ट आबैनाव थांसै आरोना माने जोंनाथ' आबौआ माने आमथिखा खामायलायाव थांबायमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय नै मैया दाखालिसो फैफिनदों आरोना ओमफ्राय दिनै आं नायसै दा दिनैथ' सुक्रुबार बाजार नालाय माने आबैया फैनोबो हागौ आरोना बाजारावहाय दा लोगोबो मोना जानो हागौ बाजाराव एसे नायग्रोलाबायसै बाजाराव फैलाबायनानै थाफैयो बियो दा ओमफ्राय जुदि बाजाराव गैयाबाथाय आङो न'आव थांसै आरो दाहाय जोंनावबो फैनो हागौ माबा बोरैबाबा आरोना माने आमथिखा खामानियाव थांनाया एसे गोबाव जाबायमोन आरोना माने थानो सुखु हैयाखै ना माने लोगोफोर माने दा बोराय मानसि ना माने ओरैनो बिराद खस्थ'खौ माने बिदिनो गोबां दामान मावनांगौ ना मा होनो दा बेनिखायनो आबौआहाय फैफिनबाय आरोना हालां बाजारावहाय दा आङो नायसै लोगोफोर माने माबायदि हालोदाव दङ आरो माबायदि अबस्था जानानै फैदों आङो दिनै आबै आबौजों माखासे बाथ्रा सावरायगोन आरो लोगोफोर दिनै नोंथांमोना बे ब्लगनि गेजेराव नुनो मोननो हागौ आङो दिनै कलेजनिफ्राय डाइरेक्टनो बाजाराव थांनानै आबैनाव थांसै आरो हालां बाजारावहाय होमबा लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो स्किप खालामालासे आङो भिडिअखौ दिन्थिलांबाय थानोसैल' वाव नै लोगोफोर हासिब नांगौबा जोंनाव खबर खालामबानो जाबाय लोगोफोर हासिब नांगौबा माने जोंना आइया दाखालिसो हानानै फोराननानै नै बेफोरबायदि फोसाबबाय आरोना माने दिनैथ' सुक्रुबार बाजार नालाय लोगोफोर माने दिनै सुक्रुबार बाजार आरोना ओमफ्राय दिनै लांदों आरो बाजारावहाय माखासे दोनलांबायानो नै लोगोफोर माखासे बे दं आरोना न'आवहाय गोथां दङ माखासे गोथां दंबावो ओमफ्राय दा बे फोराननाय आरोना बे फानजाबाय फोसाबनानै बेखौ निहिर सिनानै मोजां फोसाबबाय आरोना नोंथांमोनाबो लांफैनो हागोन माने जोंनाथ' आइया माने बाजारफ्रावनो फानहैयो आरोना फाटगाव बाजार बिदिनो सुक्रुबार बाजार बिदियाव फानहैयो नोंथांमोना खबर खालाम आरो सिमिस खालाम कमेन्टआव लोगोफोर नांगौबा आरोना हासिबहाय माने थारसेयाव बिदिनो 40 थाखाल' आरोना 40 थाखा सोरबा बिदिनो 45 फानो 40 थाखा थाइबा फानो आरोना नोंथांमोनाबो लांफैनो हागोन जुदि हासिब नांगौबा आरोना माने गोबांनाव थायो थानाया खिन्थु सोरबा बिराद हासिबखौ नागिरो आरोना नोंथांमोना खबर खालामबानो जाबाय लोगोफोर हासिब नांगौबा आरोना आं माने जुदि नोंथांमोना सिमिसाव हरोब्ला आङो नाम्बारखौ होनाय जागोन लांफैयोबा आरोना आइयाथ' खिन्थिनो हायो नालाय हासिबखौ लोगोफोर नोंथांमोनाबो लांफैनो हागोन आरो हासिबखौहाय जिबौनि मुलियानो लोगोफोर नांगौबा खबर खालाम लोगोफोर नै बिलाइया सिनायनानै ला नै बेबायदि जायो आरोना जिबौनि मुलियाहाय नोंथांमोनाबो सिनायनानै ला सोरनावबा गोबां थायो आरोना खिन्थु जोंनाबो गोदो लाखिनानै थानायखायसो थादों सोरनावबा थायो आरोना बोरैबा मोनामलायो ओंख्रि एम्फौ थायो नै ओमफ्राय नै लोगोफोर बे एम्फौआ गाज्रि खालामो आरोना नै बिदि एम्फौ थाजोबो नै सेस मोनसे माने सिनायथि होनो सानदों आरो माने जोंनाथ' बाबाया फुजारि होननानै गोबां नोंथांमोनाबो एसे एनै मिथिखाबाय जानो हागौ आरो आङो सिगां टाइमावबो एसे जेब्ला आं निउसाव होजादोंमोन बा बे समावबो आं खोन्थाखादोंमोन गोबां पाब्लिकफ्रा मिथिखादों जानो हागौ आरो खाथि खालाना गोबां मिथियो जानो हागौ आरो मिथिखायो दा गोबां जाय जोंनाव फैयो बिसोरो मिथिखायो आरोना बिदिनो खाथि खाला बिदिनो सोरबा गोबां गोजानाबो मिथिनो हागौ आरो आं सिगाङावबो खोन्थानानै लाखादों जोंना बाबाया फुजारि होननानै दा माने जोंना मन्दिरा नैबेनो आरोना लोगोफोर आङो गासिबो खोन्थानानै लाजोबनो सानदों दिनै माने जोंना नैबावहाय मन्दिर दंमोन आरोना माने सिगां गोदोनिफ्रायनो माने 2000 बेसेबांबा सनावनो जाबोदों आरोना बेखौथ' आं बारा मिथिला दा बाबानाव सोंबा मिथिगोन आरो जोंना नैबाव माने थुरिनि मन्दिर दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जेब्ला थुरिनि मन्दिर दंमोन होनब्ला बिराद माने समायनामोन आरोना बे जायगायावहाय ओमफ्राय दासो नै माने मन्दिर बादि गोजौ लुयैखाय माने एसे न' बायदि नुयो आरोना नोंथांमोना न'सो साननो हागौ खिन्थु बे लोगोफोर माने मन्दिरसो आरोना नैबावहाय माबा मन्दिर दंमोन आरोखि ना थुरिनि गोदोहाय माने बाबाजों आइजों माने खस्थ' खालामनानै बेफोरबायदिनो लुनायमोन आरोना ओमफ्राय दा बेबायदिनो सादा सिदायैनो दङ दा बेफोरबायदियावनो नायसाबो आरोना गोबां मानसिफ्राबो फैयो दा उफाय गैया लोगोफोर मानो होनबा लुनो हाथ'नाय जायाखै जेराफारसे न'खौबो लुनो हाथ'वाखै आरो जेराफारसे मन्दिरखौसो लुनो ना न'खौसो लुनो जाथ'दों आरोना माने जेब्ला फैसा जायो होमबा माने लासैनो सेस्था खालामलांसै आरोना बेनिखायनो नोंथांमोना आंखौ सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना बयबो एसे एनै सापर्ट खालाम बिदिनो एसे एनै सोरबा गोबांफ्रा कमेन्टफ्राव गाज्रि होनो आरोना गोबां बायदिसिना माबायो मायो होनो आरो आंखौबो सिगां टाइमाव गोबां माने कमेन्टआव गाज्रि बुङोमोन आरोना बे गथ'आ इसोरजों सैथो गैयादां माबा गैयादां बेफोरबायदि फाल्थुब माथुब जानला मोनला भिडिअ बानायो मायो बेफोरबायदि गोबां नोंथांमोना आंखौ कमेन्टआव बुङोमोन आरोना जानला मोनला माबा मोनसे सावसोबोन होलाबायोमोन आरोना लोगोफोरा माने माबा मोनसे जानांगौ माबा मोनसे जालाबायबासो होननानै बेफोरबायदि गोबां बुंदोंमोन आरोना सिगां समनिफ्रायनो खिन्थु आं गोसो सिङाव माने माना खालामनानै थादोंमोन आरोना माने आं उन्दैनिफ्रायनो लोगोफोर माने इसोरजों बिराद फोथायनानैसो बेफोरबायदि खामानियाव फैदों आरोना बेफोरबायदि बादलु बादला माबा मोनसे आरोना बेफोरबायदि इउटुबनि गेजेराव आरो नोंथांमोना जे बुङोमोन आरोना माने इसोरजों सैथो गैया बेफोरबायदि नांला बंसा होननानै नोंथांमोना गोबां बुंदोंमोन आरोना आंखौ बै समावहाय माने दासिमबो बुंबाय थायो इसोरजों सैथो गैया माबा गैया होननानै आरोना खिन्थु आङो नैबे मन्दिरखौहाय लोगोफोर माने उन्दैनिफ्रायनो आं बिराद सेस्था खालामदों आरोना माने बेफोरबायदि मन्दिर लुनानै एसे एनै न'खर दरखौ मोजां जानो बेफोरबायदि
न'खरा मोजां जालांनो बा बेफोरबायदि आंनि साननाया जाफुंनो होननानै आं उन्दैनिफ्राय बिराद सेस्था खालामदोंमोन आरोना माने बेफोरबायदि इउटुबनि गेजेरबाबो बेफोरबायदि खस्थ' खालामनानै आरोना नोंथांमोना बेखौनो माने बुजियो आरोना बेफोरबायदि सिगां समनिफ्रायनो इसोरजों सैथो गैया माबा गैया होननानै बेफोरबायदि गोबां सावसोबोन होबोनो आरोना खिन्थु लोगोफोर आं इसोरजों सैथो माने बेफोरबायदि फोथायबोनानैसो आं बेफोरबायदि नोंथांमोननि सिगाङाव दासिम बेफोरबायदि नुजाफैदों आरोना नोंथांमोना जे साननो नाङा जे आंखौ बेफोरबायदि जानला मोनला बेफोरबायदि भिडिअ बानाय मायो आरो सिगां समनि बायदि आं बेफोरबायदि भिडिअ बानायला लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि सिगाङाव जानला मोनला भिडिअ बानायबाबो आं बेफोरबायदि बानायला लोगोफोर माने न'खर न'खरखौ नायनांगौ मानांगौ आरो बेफोरबायदि गोबां गावनि लाइफखौबो साननांगौ आरोना नोंथांमोना बेफोरबायदि सानोमोन आरोना खिन्थु आंनि बे मन्दिरखौ सानबाय थायोमोन आरोना माने बे इसोरासो आंखौ रोंहोदों नालाय बेनिखायनो बेफोरबायदि उन्दैनिफ्रायनो मन्दिर लुनानै बेफोरबायदि गोबां नाम खालामनो बेफोरबायदि सानोमोन आरोना उन्दैनिफ्रायनो दा नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय आरो आं देखायलांबाय थागोन आङो खमैबाबो सेस्था खालामोन आरोना लोगोफोर बे मन्दिरखौहाय आं बिराद सेस्था खालामो बेफोरबायदि गोबां पाब्लिकफ्रा आंखौ सापर्ट खालामबा आंखौ माबाबा हांगौ होननानै बेफोरबायदि सानबाय थायोमोन आरोना आं न'खरखौ नायनो माबाखौ नायनो होननानैनो दा नोंथांमोना माखासे उल्था खोनायो माने बेफोरबायदि फाल्थु बायदिसिना माबा मोनसे खानाय जायला माबा माबि बेफोरबायदिसो बुङो आरोना बेफोरबायदि खिन्थु आंनि खस्थ' खालामनायखौ रावबो मिथिया माने बायदिसिनासो सानो आरो लोगोफोर जिखियानो जाया आङो माने दिनै आं नोंथांमोननो खोन्थाबाय आरो लासैनो खोन्थालांबाय थागोन लोगोफोर माखासे जोंनि न'खरनि माखासे काहानि बा जाथाय बेफोरबायदि मा जाबोआमोन आरो बेफोरबायदि हालोदाव मा सौफैया बेफोरबायदिखौ आं नोंथांमोननो फारि फारि आंनि बे इउटुबनि गेजेराव नोंथांमोना नुलांबाय थानो मोनगोन आरोना लोगोफोर इसोर अननायनि थाखायसो आङो बेफोरबायदि माने बेफोरबायदि खाथिनानै बेफोरबायदि दासिम बेबायदि लेभेलाव फैनो हादों आरोना माने दिनैसिम सिगां समनिफ्राय गोबां खस्थ' खालामबोदों बेफोरबायदि बादलु बादला गोजान बेफोरबायदि भिडिअ खालामबोदों माबा मोनसे गोजौ गाहाय बेफोरबायदि बिल्डिं बायदिसिना माबा मोनसे माबाफ्राव बेफोरबायदि जेबो जाफेराखै आरोना बेफोरबायदि माबा मोनसे प्रब्लेम माबा मोनसे दुलु दुला बेफोरबायदि खस्थ' बेफोरबायदि जाफेराखै आरोना इसोरनि अननायाव आं बिराद फोथायबोदों माने सिगां समनिफ्रायनो आरोना जेबो जाफेराखै इसोरनि अननायाव बेनिखायनो आङो नैबे मन्दिरखौहाय आं बिराद सेस्था खालामो लोगोफोर माने एसे एनैबाबो आं बे मन्दिरखौ माने फसंनो बा माबानो लुनो बेफोरबायदि गोबां सानो आरोना उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि फैसा थाखा बेफोरबायदि गोबां नोंथांमोनखौ आं सापर्ट खालामजानो लुगैयो जे आंनि इउटुबखौहाय नोंथांमोना जे माने गाज्रिसो बुजियो आरोना कमेन्ट गाज्रि माबा मोनसे बायदिसिनासो बखियो आरोना माने खस्थ' खालामनायखौ मिथिया आरोना लोगोफोर माबा मोनसे भिडिअ नांलांबावसो नुबाथाय आनसाबसो खालामबायबो बेफोरबायदि सापर्ट खालामलाबो आरोना माने खस्थ' खालामनाय बा न'खर अनथर बेफोरखौ नायला आरोना खालि मानसिया बेफोरबायदि खानाय जायला लाबानो बेफोरबायदि माबा जानला मोनला भिडिअ बानायबानो बेफोरबायदि सानो आरोना लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आङो जे आबैनाव थांनोसै आबैया माबायदि हालोदाव दं नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थासिगोन आरोना आरो जोंनि न'खरनि माखासे काहानिखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन बे आंनि सानसुमनाय इउटुबनि गेजेरजों आरोना होमबा दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर माने जोंना अमाया नैबेनो आरोना माने गोबां बाहाग दंजोबो बे अमाया माने न'निल' नङा आरोना माने आदिजोबसो नालाय लोगोफोर अमाया माने न'नि निजाबाथ' मेरला जायो आरोना न'नि निजाबा माब्रैबो मेरला जायो दा गासिबो आदिजोबसो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय अमाया नैबे बाजैनि आरोना बेहा बाजैनि ओमफ्राय नैबे गिदिराहाय सासे आबै होननायनि आरोना सासे आबै होननायनि आदि आरोना बे अमाया न'नि गोजाबाथ' बिदिनो बे अमाखौ बिदिनो माबासो मोनगोन 11,000 बा 10,000सोखौ मोनगोन आरो खुनुरुखुम अमाया बिदिनो 10,000सोखौ मोनगोन बेखौ ओमफ्राय दा बैबो बाजैनाथ' मालाय गावनि आदिसो ओमफ्राय नैबे फिसायाबो आब' हरनाय आरोना नैबे फिसाया आदि बेबो बै फिसाया ओमफ्राय न'नि आरो बैयो दा अमायाथ' आदार होनो बिराद जाल्ला जाबाय नालाय माब्रै जाबाय दा बेफोरबायदि प्रसार बायदिसिना होनायखायसो अमाया जोंनावहाय मोजां जायो आरोना प्रसार बायदिसिना होनायखायसो आदारफ्राबो थोयो नङाबाथ' गुन्दैल' होनांगौबाथ' थोनाय नङा बिदिनो प्रसार बायदिसिना थालिर बायदिसिना मोनजायो नालाय फुजा होनायखौ ओंखायनो अमाया मोजां जायो आरोना अमाया बिदिनो ओंखायनो माब्रै गाहाम लानो हादों नङाबाथ' दा नैखौ फानहरनो नागिरबाय नालाय लोगोफोर दा माब्रैथ' फिसिनो हाया दा बेनिखायनो नैखौ फानहरनो नागिरबाय आरोना लोगोफोर मन्दिर लुनो ओमफ्राय दा मन्दिर लुनायावबोथ' गोबां थांगोन बिदिनो माने थिं बायनाय मानाय बाथाम बेफोरबायदि गोबां थाङो आरोना थिंनि होनायबाबो बाथाम बेफोरबायदि थाङो ओमफ्राय दा बे अमायाबोथ' आदिसो नालाय माने बावथ' आदियावथ' मा मोननो 10,000 बा बिदिनो 5,000 गोलैगोन बेसेबांथो गोलैनो दा न'निबाथ' थोबायमोन आरोना न'निबा बिदिनो 10,000सो आराम मन्दिर लुनायाव एसे इनकाम जागौमोन दा आदिसो नालाय बिदिनो प्रसाद बायदिसिना होनायखायसो माबा आदारा थोयो आरोना नङाबाथ' गुन्दैल' गोजा होनांगौबाथ' बिराद जाल्ला जायो आरो दा गुन्दैया बिराद दाम जाबाय आरोना प्रसाद बायदिसिना बेफोरबायदि थालिर बायदिसिना बिदिनो फिथाइ सामथाइ आपेल बेफोरबायदि थालिर बिदि मोनजानायखायसो अमाया बिदि माबादों आरोना माब्रै गाहाम दोननो हादों आरो मोसौ दोननो हायोमोन दा फैसानि प्रब्लेम ना बेफोरबायदि मन्दिरानो जाला आं दहाय नोंथांमोननो देखायखाबाय माने मन्दिरा जाला होननानै
दा अमाया न'नि गोजाबाथ' बिराद मेरला इनकाम जागौमोन दानिबो आदि बेखौ फानहरनानै 5,000 गोलैयोना 11,000 मोनो बेखौ फानसै आरो ना लोगोफोर नै बिमाखौ नागिरदों बिमाखौ नागिरदों आसला आसला बिमा दं माबा सैबायलै Ơi là vậy. रावबो गैया नामा मानसियालाय माथो फोसाबजोब्बाय नै मानसिया दंना गैया जाखोलै ओइ आबौ आबौ हुस ओइ ओइ आबौ इनभेस्ट दं नै न'आ फोसाबजोब्बाय नै लोगोफोर जाय आबौ फैबाय न'खौ फोसाबजोबो आरोना नै फोसाबजोब्बाय गासिबो ओइ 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 आबौ आयो एफाराब गरमाव मानो उन्दुखो मारै उन्दुखो गरमाव बाजारावसो दं बाजाराव एमाव फानदों ओमफ्राय जोंनाव थांसिनो थांनो नागिरबाय एमाव फाननानै डाइरेक्ट थांसिनो सिफोरखौ लामगोन ना लामा जाखो आङो दा आबौनाव सफैबायानो लोगोफोर माने दहायथ' आबैखौ लोगो मोनबोबाय आइखौबो माने बाजाराव माने हासि फानगासिनोमोन आरो ना आइयाबो ओमफ्राय आबैयाबो एमाव फानगासिनोमोन आं नोंथांमोना नुखाबाय आरो ना ओमफ्राय दा आबैया जोंनाव थांनो नागिरदों दा हर थाबोना थाबोआ एमाव फाननानै डाइरेक्ट थांसिगोन आरो ना बियो ओमफ्राय दा न'आव नुफैबाय आं नै हारसिङै दं आरो ना ओमफ्राय न'खौ नै माने आबौ थाबाथाय फोसाबजोबो आरो ना नै सिथ्लाफ्रा मोजां फोसाबजोबो दाखालि आबै थानाय समावथ' सिथ्लाखौ मोजां फोसाबाखैमोन माने दलर थाखाया आरो ना आबौहा नै न'आ फोसाबजोबबावबायसो हाग्राजों नै लोगोफोर बियो ओइ जोंनाव थाङा नोङो जोंनाव हो ओइ आबौ जोंनाव थाङा जोंनाव थाङो दाउला खासि जाहैदो स्रायनो मालाय आबैयासो थांबाय थानो मोनो नोंहासो गैया थांनो नागिरदोंमोन हजों थांनो नागिरदोंमोन आबैनाव जोंनाव ओइ थांनो नागिरदोंमोन जोंनाव थांनो नागिरदोंमोन हजों जोंनाव थाङोमोन हो थांगौमोन नामा होनदां खोमायानो बारा खोनाया थांगौमोन खोनाबावा बे लोगोफोर खोनाबावा एकदम खरा रायलायबासो खोनायो आरो ना थांनो नोंलाय गाबोनलाय बोरै थांबावो नोंलाय ओइ हजों थानो बाबाय हजों आमथिखा खामायलायाव सोरनाव आमथिखा खामायलायाव थानो बाबाय नामा होनदां दाखो गोबाव थाथारदों आं ए बाबाय ओमफ्राय खामानि दं फैला मोनसे थाबाय थानांगौमोन ए दा माइ हाब्ला थांफिननांगौ माइ हाबा दा थिनहरबाय बबेसिम दोनबोखो नोंखौ बबेसिम दोनबोखो हजोंनिफ्राय गोजानथारलै ए गोजानथार मा ओंख्रि संखो ओमफ्राय ओंख्रिया बारा खोनाया लोगोफोर खोमाया ओइ बहा थांनो नागिरखो नोङो जोंनाव थांथ'ला जोंनाव थांबानो जायोमोन मालाय आबैयासो नै मालाय नारजिजों अमाजों मोनजाहैसै दहाय लांदों नालाय नारजि ओमफ्राय थांसिननांलानो आबौ हजों थांसिननांला हजोंहाय आमथिखा खामायलायाव औ माइ गायबा ए माइरङा दङ माइरङा गायाखै हो मा होनना बुंनो लोगोफोर जोंनाथ' माने आबौआ बारा खोमा खोनायालाय माने एक्सुवेलि सिगाङाव खोनायोमोन आरो ना ओमफ्राय दा बेबादिनो जायो आरो ना खोमा खोनालाङै माबा मोनसे मेगन नुयै बेफोरबायदि सम जालाङो आरो ना बोराय बुरि समबा ओंखायनो सेंग्रा सिख्ला समाव जोङो बिराद गावखौनो मोजां होननानै सानजायो आरो ना बोराय बुरि समाव बेफोरबायदिनो खोमा बेंगा माबा बेफोरबायदि जायो आरो ना माने बबेबा थथ' बिदिनो गोदोफोर जेनेबा उन्दै समाव दुगैनाय मानाय बेफोरबायदि खोमायाव दै हाबनाय मानाय बेफोरनो बोरायबा सिखारो आरो ना दा बुंनो थाङा जे आंनाव जेबो जाया होनना बुंनो साना आरो ना जेब्ला बोराय बुरि जागोन होनबासो जायो आरो ना बे बुस्थुआ माने दा माइरङाबो दंना गैया
आयै मा ओंख्रि संनानै जाखो नै माथो ओंख्रियानो गैया बे बानलु बाथोनजों जाबाय नै बानलु बाथोनजों ए दरहम दिंखियासो एवजादा दिंखिया माइरङा माइरङाबो दंना गैया जाखो ए गैला नै मा साननैसोल' जाजासिगोन बे साननैसोल' जाजासिगोनथ' बियो बावलाय एमावखौ लांजोबाखै मा जिनिस दं बावलाय एमावखौ लांजोबाखै नै मा होनना बुंनो लोगोफोर जोंना आबै आबौआ एमाव फाननानै जायो आरोना उफाय गैया माने बोराय बुरि समाव बेबायदि सम जायो आरोना जोंबो माने न'खराव गैयाबाबो थाखा फैसा गैयाबाबो जों फिसिनांगौ जायो नायनांगौ जायो जेब्ला जों फैसा थाखा मोनोब्ला जों आबै आबौनो गाननाय जोमनाय बा बेफोरबायदि जानाय लोंनाय होनो हायो आरो दा आबै आबौमोनाथ' जेन'बा बोराय बुरि देहा जाबाय बिसोरो मोनजालांबानो जायो फिसौ फिसाया मोजां जाबानो जायो बेबायदि आरो बिसोर न' बांनि बा माबा मोनसे बिदिखौ मोहिथ' जाला आरोना बिसोर बोराय बुरि समलालाय फिसौफ्रा मोजां जाबानो जायो ओमफ्राय गावसोर मोजां मोनजालांबानो जायो आरो बेबायदिनो बोराय बुरि समावथ' मा नांगौ होनना मोनो जेन'बा गावसोर जालांनो लोंलांनो मोनबानो जाबाय आरो फिसा फिसौआ मोजां जाबानो जाबाय बिसिना बेबायदि साननाय आरो दा माइरङाबो इसेल'सै लोगोफोर दा उफाय गैया होफैनांगोन दा आंबो नायनो थाखाय बेफोरबायदि एसे एनै इउटुबफ्रावबो फैसा मोना लोगोफोर मा होनना बुंनो बेनिखायनो आं बिराद सेस्था खालामो आबै आबौखौ आङो बेफोरबायदि नायनो हागोन खोमा होननानै आं बिराद सेस्था खालामो आरोना लोगोफोर उन्दैनिफ्रायनो माने आबै आबौखौ आं उन्दैनिफ्रायनो बिराद मोजां मोनबोयो आरो गाननाय जोमनाय बेफोरबायदि फैसा थाखा होबोयोमोन आबै आबौआ बेनिखायनो दा समाव जों नायनांगौ जाबाय जोङो बिराद माजों नायगोन माजों नाया आरो माबोरै माइरं होगोन मागोन बेफोरबायदि सानो आरोना बेनिखायनो बिराद खस्थ'यै जों उथ्रियो आरोना आरो आं आबै आबौखौ बेफोरबायदि इउटुब फेसबुक बेफोरबायदि आं गोसार होजोबनो सानो नोंथांमोना साननो हागौ जे इउटुब फेसबुक हगारनानै गावनि बिबौखौनो मा मोननो बेफोरबायदि साननो हागौ आरोना खिन्थु मानसिनि जिउआ खेबसेल' बेनिखायनो आङो आबै आबौखौ बिराद गोसार होनो सानो आरोना माने आबौ ओइ गस्ला गाननानै दासो मोजां नुदों ओइ आं थांसै दे थांसै आङो माबा आबैया फैफिनबा आदाया लांफैनो हागौ नोंखौ दा आबैया थांबाय नालाय दा नोंखौबो लांफैयासै नों थांनो नागिरदोंमोन होमबालाय थांजागौमोन दा हनै आबैया बाजारावसो दं दा थांसिगोन बिसोर आइबो बाजारनिफ्राय डाइरेक्टनो माखौ संनानै जागोन नोंबाय हनै ओंख्रियाबो गैया बेजों उदै बुङो ओंख्रि संला हो जाला खेवबानो जायो बार हाबनायनि बे खोरखिया दा फांसिन दे खोनाबाय खोरखिया फांसिन आङो थांसै लोगोफोर आङो दा थांसै आरोना माने आबौआथ' दिनै थांनाय जानाय नंला आबैया थांसिगोन आबैयाथ' थांखाबाय ओमफ्राय दिनै भिडिअखौ आं बेयावनो दोननो सानबाय लोगोफोर नोंथांमोना बिदिनो आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलखौ बयबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो बे आंनि बेफोरबायदि नोंथांमोना जुदि आंनि दिनै भिडिअ बानायनायखौ दुखु मोनदोंब्ला एसे अननो ओंखारदोंब्ला नोंथांमोना आंनि इउटुबखौहाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरनो हागोन माने बेफोरबायदिनो फैसा थाखा मोनोब्लाबो आं आबै आबौखौ नायनो हायो आरोना लोगोफोर माने जोंसो नायनांखागोन नालाय मानो होनबा जे फिसा फिसौबो गैला बेनिखायनो जोंसो नायनांगोन बेनिखायनो नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय आंनि बे सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलखौ साननो नाङा जे नोंथांमोना माने साबस्क्राइब खालामनो मा मोनगोन होननानै नोंथांमोना साननो नाङा माने साबस्क्राइब खालामबा नोंथांमोननिसिम एखम्बा समाव नोङो खिन्थिनोथ'बा मोजां भिडिअ बानायनो हानो एखम्बा समाव ओरैनो न'आव थाबाबो भिडिअ बानायनायबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालाङो जाहाथे एखम्बा समाव मोजांबो जानो हागौ ना एखम्बा बिदिनो खिन्थिनोथ'बा भिडिअ मोजां जाबाय थानो बेनिखायनो नोंथांमोना आंनि इउटुबखौहाय बिदिनो साबस्क्राइब खालामहरदो जाहाथे नटिफिकेसन थाङो आरोना गोदान भिडिअ हगारोब्ला होमबा आङो ओइ आबौ ओइ आं थांसै दे खोनाबाय ओइ आं थांसै दे आं थांसै आङो